पार्सन जुदि जेम्स बागै नों सामखै दंखे नों बो बेजालनाय जेम्स ले आनो ताम रोखाबो जेम्स जेम्स सामखैयो फालतु नों जेम्स रांताजाक बाकपार नों बीजेपी जे बीजेपी बदल केंद्र सरकार सरकार दङ राज्य बाहाय सरकार दङ बरक टाङै ताइ वैसा सरकार तो फिरे बागै मा काफ्रा फिका जे काफ्रा मुं काफ्रा वइनाय को ताम बॉलीवुड नि हिरो हिरोइन रगनो तो बुइनाय कक बा पिरखा होम मिनिस्टर A few moments later फिका नायनाय बायदि खोनायनाय बायदि वान सुबिनाय बायदि मानदे डिस्पुट दङ हायथि नर्थ चेनेल बागै मानदे डिस्पुट दङ आं डाइरेक्ट खानाय प्लिज नरक नों जत पखे मोटामुटी नों जत सिउ हायथि आंनि कक खोनाग्रा दि आं बुदिन कक खोनाय दो आं उनि आं खोनादि जेनुन ककनो किसा वान सुगै जेखुनु निउस आउटलुट खैदि अरे खोनागार ना बा सानाय आनो इलेक्शन कैंडिडेट डिक्लेरेशन आदिनो सका जेम जादा कैंडिडेट मारा मा खनो नोंनि प्रेडिक्शन ना नांखा आं फलांना बागै सायाबले गनों तांनि आपते रुबा दिनै बो जेम्स बुता सं बीजेपी जॉइन खाया अब तो कोई को बोले फोटोस दङ पब्लिक थनि नर आबनो तांनि आंखि खाबु खैजा आ जगह तो जे व्यक्ति जॉइन खनि पर तो कक सानमनि अच्छा नोंसा बुंखा आं पब्लिक डिप्रेशन हि पब्लिक डिप्रेशन को गया नों माने निनि मेन प्रॉब्लम बरो साग्रा दियानो खरसा बरो प्रेस मिट नों फानो रिंखे जों मा थांनाय हो जों थांयांके नोंगाफोर सावनाय बले थांया नै अच्छा आं कनो जों बो आको खागे नों ताम रिएक्शन तंग नों रिं दिता आबो बले सिस्टम बा नों बिनि ककनो ताम फिरनाय आबो तो सिस्टम बले नों किसा बुजि दो आं नन जलिया आं नन पार्सनल कामगन सिनो आको नन साबो नन जलियो होन दं हाबो किंतु बा सिस्टम बाय हिम नरक जेम्स नि पक्षथिनि नरक बेलाके पॉजिटिव नरक मेसेज रखा से कारण से दिन मानदन बर अनेक माने तामबा जेम्स के ताक बर बथार जगदा आन दिपुत ताम के बले जेम्स बर बथार जग का हम न के ताम नों बिन बर एडवांस को प्रेडिक्शन दोइनाय नों आनो सालसा रिडिंग खा कक तिरबा फायदि आं न काहे कक साना तंगो नै नों बखानि कक मीडिया ताम बुलि खाबो नर मीडिया बिन लामाति हिमनाय नों लामाति हिंदी नों लामो जरिचनो नांखा जों फायनाय जा नों साइमे दै नों बाहायगे पार्टी को डिक्लेरेशन रियावै नों बाहायगे नों यूट्यूब चैनल पोल रिमानसा मानन कैंडिडेट थाबंनाय जेम्स जांनाय रुनेल देवर माने नों बाहायगे दुइटा मुं ऑप्शन रिमानसा नों ताबुक लागा नों ओ आसक आंनो अनो कारो तंखो नों किसा सिसाय बाताग्रा दिताखौ नों का सिबलाय जा अरे नों बरक एग्जिट पोल होइनो नो साका एग्जिट पोल नि मिनिं कक बरक साइदेमान नों एग्जिट पोल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया एग्जिट पोल पार्टी ने मुंह से कक सेमगा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नों से साबले थायो एग्जिट पोल होनै आं बा आजे बुमुं साफ्रो सम्भाव्य तालिका हनि साइतो खाबलै ओं थतक होनै आबा ओं खादानि सागाबा नर सजाक न नों चैनल बोलामाति हिमनाय आबो तो चैनल डिसीजन नानाय नों बोलामाति हिमनाय दिन लामा थिखायनि नर्थ प्रदेश चैनल नि डिसीजन नर नादि चेन पार्टी नि डिसीजन नर नानाय ओके आनि चैनल जे लामाति हिमनाय नरनि प्रॉब्लम दंखे फायदि आं जतनि बागै नरखे बनो तामसा जलिनाय बोथारनाय फैया हा बना हातागो नरक बम हाय कक साबो नैसे बम हाय रिजो काइसा चैनल बाइके जलिनाय काइसा चैनल नि केरन कथमा थाइमे उइन नों बाहायरो रिजो अच्छा हाय जे मोथोखा थाका दंनि बुजि खादा चलि फानो साबजान का चलिनि साहस दंखे बुमुं साइखनार नि ए जोंबो जों ताकिन के बनो सिखरला सिखर नुजा बखर नुजा ए का हुजा नंगा सिखि दङ वासं दाफन पेया आं सिरि खगै साइ दंले नों बसकांगो जे साना तंसारि कक तिरपरे मतो सेनि कक सिनि कक जतरि को नों रिं दे कपाल आं सारि बिजरि कक खरद दे अच्छा नगानो दम किदारे हा नों तिप्रासानि आं थायो सबदरो बागै कल खायो नों आरताम नजो राग्रागंबा नों कासे कक कुमान ब्ले नों कासे साया खाय दङ बा निन मडे नों ताजाखन ना ओके आनि साया पावनो लाइन के साइखना दि बर साया खाय दङ नों तो ताओ आमा हायजोबा दागन नों अन पार्टी नि केता पुलिंग खाया नों मड नों खाय पुलिंग नों बर साया नों रुनेल नि मुं बजेम मुंगार नों छपाका पार्टी क्लियरिफिकेशन खायनो नों ताइ खायबा र नों पार्टी नि आनि कक खना दि सामनि कक खना ने आनि चैनल लामा बियांति थांनाय
abo ang decision khai dili party biang di thanai nor decision khai di दुनिया वो जो दी प्रश्न का सके अब सुनने दायित्व चिड़ी तारता जरा 15 तारिख सुना जरा नि बुसला ओकरा जैक्सन देवरमा बो बिरिबिति नाका बीजेपी बो नंगो तंग खना साइमिया बाइके नरगिंग मारा वो बाइके प्रेसिडेंट खाइमान नरगिंग मारा तंग नर कोइटा चैनल मा का साका नर सावर का जोंनो नम रिंनाय ना नों फाइना अरे नों रिंग दे खना आनि मीडिया थांनाय कंमा नों कोइटा हैनो मानो खरसा खुरसा अभियोग गाबाय खायनो मानो तांके आनि लामाति आं बो लामाति खाना नरनने फंडिंग खै दङ बीजेपी नि बो नेता नो आं रिंया तंखा कासे कासे फोन खाइसिं निथानि बट नों आमतिखे एक्सेप्ट बीजेपी नि बो नेता नो आं इंटरव्यू नि बागि रिंया नों निउ अभिजित देबरमानि सिनाबलन र फोन खादि बियो जो फायराया नों निया बीजेपी नि नेता आं रेबुटि रिंखा फाइया आं फाया नोंगा फाइया रामपदरो साका समय करै हा निनिया कक बायजों नन ककथिन साबो नों आलो तामो नों गाहामनो बाट किन्तु एकटा फेमिलि दिने रासिता थलि प्लिज अमति प्रासनि ए आ कक सादि न खना प्रेस मिट खाइ सादि ताम साया प्रासनि हामग्रेन बगे जेथुन सामुखै दंगा नर नां याखं खुलुमै सावो आम हके एकटा फेमिलि बगे रासिता थलि आम तिगन नङा चेनेल सालसा आं मिडिया आंनिनै ननो सानाय सालसा नङा चेनेल सालसा बरक लाइक बरनि ताया तंगारावनो सादि बरनि ताया नों पुरा ए टु जेड के शेयर नि बा किसा सादि खना सादि आं फायनाय दरकार ना जों तो बाकी जों तो कोन दिनाव जों पार्सोनल केमना जों अटैक खायो हिंगे बाहिके नों दाबो हाइके नुकाबो आं ता रुतुना थांके दं माननाय नि चेनेल नि कक नॉर्थ ति प्रमोशन चेनेल आम बगा आंनो एकदम बखा तरि सावो नराम हाइके ति प्रमोशन चेनेल हनि आनो जुक्ति साइ खना देबो माइके इंखा ति प्रमोशन चेनेल इंखा बुझिगा नर बम हाइ साननाय आं बुझिगा खनादि कक त्रिपुरा जदि ताबुक आं सिता प्रमोशन चेनेल आबो जों हाबुइ जों समायजां थेमन ताखा दरति हाबुइ नाय के सासा काबो बिपिन चेनेल होनाय नों तो तंगा जों थेमन कक त्रिपुरा प्रमोशन चेनेल नों तांनि पॉलिटिकल क्लांबा चेनेल दं आं बीजेपी नि फुनु गेरा दंखा आं सीपीएम नि फुनु गेरा दंखा आं सानि फुनु या दंसाला बरं समिर जेबरमा आज जोंना नों हाय कग्रंया दो कग्रंमा कगियाबले आं बोला मते चली तंग नर आस दर रम राखा काम के सिस्टम के काम हिमतेरे 2 तारिख को खबर माने 2 तारिख को निनि जेम जो बेंक थाने सेमिया नों जदि न बिसेबर सामुखै दंखे नों जदि निउट्रल सामुखै दंखे आबो काहाम कक किन्तु नों जदि न पार्सन जदि न जेम्स बगे नों सामुखै दंखे नों मो बेजालनाय जेम्स ले आनो ताम रखाबो जेम्स सामुखैयो फालतु नों जेम्स रांता जाक बाकपार नों